जों दिनै तेलेमरा साब डिभिसननि बोखारते तेलेमरा साब डिभिसननि आन्दाराव खलायजाक दिनै गिलातुलि रिजनेल कमिटि कमिटि नो जों दिनै 4 तारिख मार्च 4 तारिख मार्च नि सालो दिबरनि 12टा टाइम नि जराबो कायसा आगिनि सिमी खाय फायजाक गिलातुलि रिजनेल कमिटि कमिटि नि समय सापेक्ष नासिगै गठनतंत्रनि मूल्य नासिगै दिनै रिफर्म खायनो दिगे मा थांखा रिफर्म खायमानि साथे साथे दिनै जे अंचलनि वार्क खाय तंनाय बा सामुं टां तंनाय बाक्सा बेलजाक असुबिदानि कारणे दिनै किसु पोस्ट दङ जों एक्सचेंज मा खायगा खायै कताल बरक जे सामुं बसकां टांना हिंको सिनाय बनो टांदिनाबो जों दिनै नियोग खायगा नियोग खायमानि साथे साथे जों दिनै अंचल दिनै बोर्ड कमिटि वर्कशॉप गोबां मानो डिसिजन ना जाका जे ब जागाव ब बाजार ब डेट ब टाइम जों बसकांनि एडिसि इलेक्शन नि बागै मीटिंग खायजाकनाय बाजार सभा खायजाकनाय आयकाबा उठान सभा खायजाकनाय आबनो तुई दिनै जों प्रेस मिट खायै गिलातुलि अंचल तरफ থেকে তাই तेलेमरा साब डिविजन पक्ष থেকে दिनै जों प्रेस मिट माखायजा अंचल बा रिजनेल कमिटि रिफर्म अंखा 41 जना डिविजन बा 41 मेम्बार्स नो तुई कायसा बडी खाजाका आबन बिसिङो 41 जना जे गिलातुलि रिजनेल बडी नो परिचालना खायनो बागै एडवाइजर कमिटि जों पेनेल कमिटि खावै चंगै रिखा जों जागा 9 जना मेम्बार तुई गा जागानि एडवाइजर कमिटि गिलातुलि रिजनेल एडवाइजर कमिटि नि चेयरमैन नंगै जों जागा रिखा दिनै सन्तोष देबबर्मा दीर्घ समय रमै दिनै आईपीएफ खाय फायो এবং 2000 जे आईपीएफ एडिसिओ हापां फाइमान पेशने बिनि अवदान तंमा कारणे जों बनो दिनै एडवाइजर नि चेयरमैन हिने गिलातुलि अंचलनि बररक गसि नाबायखा ताई बिनि लगिनि एडवाइजर नि लगिनि मेम्बार अंखा दिनै सिनियर लीडर रक मामा प्लस जरा गोबां मा रमै अजागाव दफानि बागै जातिनि बागै सामुं टां तंनाय प्रदीप देबबर्मा पूर्णमोहन देबबर्मा बक्सो देबबर्मा मलेन्द्र देबबर्मा ललित देबबर्मा रेणु देबबर्मा धनंजय देबबर्मा ताई मनिन्द्र देबबर्मा अबहाय चाक्रा लीडर दफाना हामजानाय रंनतुई जों एडवाइजर कमिटि खाका गिलातुलि अंचल गाका अजागाव गिलातुलि अंचलनि बिसिङो जों तेब परिचालना खायना बागै दिनै गोजाम लीडर न आगिन सिमी सामुं टां फायनाय इबान ताकबो टां टंखो खुबैनो गोजाम बन एक्टिव दिनै शैलेन्द्र देबबर्मा बनो प्रेसिडेंट रिजाखा ताई आंरो असिस्टेंट सेक्रेटारि रंकक सालिया अंगाय सेक्रेटारि पुस्टरि रिजाखा सरजित देबबर्मा बहुत दिन धरे सुनो लगिरि फायका 2009 नि सिमी हयतो बिनि फैमिली मैटर गोबां मा बसकां किसे गेपिं खा आबनि यागलो ता फार्स्ट सामुं खाय दङ हायनि बागै जों बनो सेक्रेटारि पोस्ट मारिका नंगाय यंग जेनेरेशन नि बिसिङो जों जागा ऑफिस नि किसु सामुं रक नांगौ हिनै किसु शिक्षित चेराय दिनै ताखो करणबीर देबबर्मा बनो ऑफिस सेक्रेटारि मारिका ताई जागा बरम गोनां निखिल देबबर्मा गोबां मा और रिजनेल ब ऑर्गेनाइज खाय फायका यूथ नि इंगै बनो जों प्रमोट खाय मारिका जागाव जे बनो ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारि पार्टी नि इंगै ब रिजनेल मा टांसिनाय ताई जागा दिनै पार्टी नि न फरकसा बति किया बिनि असुबिदा कारणे फाइमालिया बापस देबबर्मानो असिस्टेंट ऑर्गेनाइजिंग सेक्रेटारि मारिका ताई चिनर थांनायावबो बकेसियर नो अंकाय आगि रगबो बकेसियर नो बेसरबा टं फाइजाक गोबां मा जरा रग दिनै दारा पंकज बरम गोनां बरकबो गाहाम हाय बनो केसिया दिनै चंगैना का ताई विभिन्न जागाव मेम्बार दङ आं जत सालिया टोटल 41 मेम्बार दियै गिलातुलि रिजनेल सारामजाखा आईपीएफ